नै लोगोफोर जोंहा मेदामा डिसेम्बरनि माल' गायखो मा होनोथाय आं रोङानो बायखो डेक'रेसन ट्रिस होनो डिसेम्बर ट्रि होनो दां डिसेम्बरनि बिफां लागायबाय जोंहा 1 तारिखआवनो लागायोमोन एबार लेट जाबाय एसे बरिया नुदोंना लोगोफोर खोन्थाहरदोलाय आंनो मादै नुदो जोंना डिसेम्बर ट्रिया आसानबो गानहोलायो जि बरिया आसानाबो मा फिथाइ गानहोयो इयो माथो जोंना फुजाया जोब्बाय नै दाखालि बे गोजौनि साजायनायखौ आङो लानो बावगारदोंमोन आंनि बानलु बिफांफोरखौ बहा लांजोबखोथाय आं बेयाव बानलु गायदोंमोन ओमफ्राय नै बोखांनानै इथिं खनायाव दोनफैबाय दाबो थाया बिबारल' बारबाय थायो गेलेरिफोरा जायो आंनि आलु बिफाङा जि गोजौ जाखादों आरोना पियासफोराबो जि बरिया जादों ओमफ्राय इयाव फांसे ओइथि फांब्रै दंबायो बानलु बिफाङा इखौबो पटआव थिखांनानै लामायावसो दोनहैनोसै आं र' नैबो बिबार बारबाय इखौबो आङो गामलायाव गायनानैसो दोनहैनांसिगोन बाहेराव नै बियो एकदम बानलु फिसा बोरदोनोनो जि गोरलै आरोना ओमफ्राय नै आंनि लाइ फुलिया देरहांबाय गायस्लायनो जासिगोन बियो हालदै बिराद बारिदो जोंहा आबै आबौआ गावनि न'नि माबायाव बानलु गायनो होआखै आरोना मानो होनबा बिसि फिसाय माने हौवा हिन्जाव नांलायबाय थानाय जायोनो ओमफ्राय नंमारगौ खोमा मैयानिफ्राय नांलायगासिनो बिसोरा माने आबैया आबौखौ उन्दुलांबाय होननानै सानजौफुनि ओंखाम जाखांनानै दसे गोलांना दङमोन नालाय बैसाङाव आबौआ ओमफ्राय आबैया सिरि थांखोमादो आरोना उन्दुलांबाय साननानै ओमफ्राय थांखांनाय लोगो लोगोनो बियो नागिरदोंमोन आरो आबैखौ बहा थांखो होननानै बहाबा थांबाय होनबाय आरो ओमफ्राय बियो सिं रागा जोंना दंखायोमोनदां फैग्रोमोना बहा थांनायमोन रागा जोंदो आरोना बहा थांनायमोन होननानै ओमफ्राय आंनि खामानियाव थांदोंमोन मा खामानि दङ नोंहालाय बिदि होनदों आरोना आबौआ ओमफ्राय खिथाथ' लांनांगोना बहा थाङो मानो सिरि थाङो होननानै नांलायबाय आरो दिनैबो नांलायबाय हरावबो नांलायबाय ओंखायनो आङो बानलुखौ खाथियाव गायनाया मोजां नंमारादां न'खराव अखान्थि जायो बानलु गायनाङा न' खाथियाव होनदों आरोना आबैया आंखौ गायनोबा लामायाव गायहैथां बाहेराव गामलायाव गायनानै दोनहैथां होनदों आरोना ओंखायनो आङो गासिखौबो थिखांना लांजोबनोसै बेफोरखौ सिरि आबैया नुवाखै बेफोरखौ बानलु होनना सिनायाखैदां मैदेर फिसा लाबोबाय नै मैदेर बिमा ओमफ्राय नैबे फुला पटआ फिसामोन आरोना गामलाया ओमफ्राय बे फुला बारिनानै गावलांबाय गावस्रालांनानै ओमफ्राय बायलांबाय खावसे फुल बारिनायथि ओमफ्राय दा चेन्ज खालामना होबाय आरो बेखौ जे प्लान सारिता जालायबाय लामा सिबनोसै दिनैनि नांलायनाया बावगारदोसो आं खोन्थानो लोगोफोर मैयानि नांलायनाया जाहैबाय आबौ आबैया खोन्थालाङिनि थाखाय माने दिनै बार्थडे दङ आरोना सोरबा गथ'नि बेयाव माने बार्थडे गिफ्ट बायनो थांदोंमोन आबैया ओमफ्राय बेयाव खिथालाङिनि मैया नांलायनाय जाबाय ओमफ्राय दिनै आरो आबौआ माने मैयानि नांलायनायखौनो बुगानानै सानैबो माथो रायलायाखैना ओमफ्राय दा दिनै थाङामोन आरोना आबौआ
दिनैनि नांलायनाया आबौआ माने मैयानि नांलायनायखौनो बुगानानै दिनै बार्थडेआव थाङा होनदोंमोन। आबैया थिगसे नांलायबाय ओमफ्राय थांबाय आरो सानैबो। स' लोगोफोर न' खाथि खाथियाव बानलु गायनो नाङा आबैया जोंहा बुंदो आरो ना। न' खाथि खाथियाव बानलु थायोबा न'नि कम्पाउन्डार माने न'नि जायखिजाया बे मा होनगोन न'नि बेकग्राउन्डआवनो माने सिङाव गायोबाथाय न'खरा असान्ति जायोनो आरो ना। नंमारगौबोदां बिनिखायसो बुंदो इयो माबा फरायबाय थायोना पुथिपात इफोराव गासिबो थायो आरो ना। बयबो इदिनो खालामदो नोंथांमोनाबो सोरहाबा खाथियाव बानलु दोङोबा साइडआव दोनना हैदो। जोंहाबो बिराद बानलु गायना लायो आरो ना न' खाथि खाथि जिं जिङावनो खानानैनो दसेनो मोनजानायनि थाखाय। ओमफ्राय इथिं मा जालाङो इखौ मिथिया जोंबो बिराद अखान्थि जायो आरो ना न'आव दा दावराव दावसि मानिबा इसे इसेयावनो। जोङो फैनाया बोसोरसे बारबाय 1.5 बोसोरानो जासिगोन। सानसेबो नांलायनाय नुफेराखैमोन मैयानिफ्राय सुरु जाबाय नांलायनाया एसे गिदिरानो नांलायथारदो। आबौआथ' दमखौनो होनो रोंथ्रामोन मैया माबायदि दमबो होनो रोंलायलायथारदो। आबैयाथ' दिनै जिबायदि गोसा नांलायखादो आबैया थाङा होननायनि आबौखौ। आङो बानलुखौ लामायावसो दोनफैबाय आरो ना। मालि भैयाया बेरा जिं जिं दोनखोमाना होदोंमोन न'नि बाउन्डारि सिङावनो। आङो दा बाहेरावसो लाबोना दोनफैबाय नै। हायाव रोदा सुजोब्बायमोन दा मारै जासिगोन इयो लल्ला जाजोब्बाय एसे बिलाइआ। नै जि थखा थायखायो आरो ना थैलायलायाखै। हायावसो गायनायमोन हानिफ्रायनो मालिक भैया गार'नो अननानै इयावसो दोनफैबाय गामलायाव गायनानै।